खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि सायाव खेंफोरथि होदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया थांनाय मैयानि सानाव बिस्वजित दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे बाथ्रा फोरमायदोंमोन जायखौ लानानै समाजारि बिजोङाव दान्थे बिदान्थे जादों आरो बेखौ लानानैनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया खेंफोरथि होदों बिथां गणेश दैमारिया बुंथिदों दि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा इउसि होनो हायैनि थाखाय थानसालिया जानाय नंला होनना बाथ्रा बुंबाय थादों नाथाय बे इउसिनि बाथ्राया 2024 आवनो कमप्लिट जालांबाय आरो दुलाराय बाथौ गौथुमा इउसि होनांगौनि जेबो बाथ्रा गैया दा बेयो इउसिनि बाथ्राया बे 2024 आवनो बियो कमप्लिट जालांबाय मानो होनबा बियो दुलाराय बाथौ गौथुमा इउसि होनांगौनि खुनु खारन गैया इउसिया कमप्लिट जानायखायनो जों थांनाय एप्रिल दानाव गासै आसामाव गं 100 बाथौ थानसालि मोननो हादों होनना बाथ्रा फोरमायदों बिथां गणेश दैमारिया आरोबाव बिथां गणेश दैमारिया बुंथिबावदों दि बिथां बिस्वजित दैमारिया दिनैसिम बाथौ थानसालिनि खौरां लायासै आरो बिथाङा बे इउसिनि बाथ्राखौ खेबसे नङा खेबनै बबेबा जायगाफोराव बुंबावनो हागौ बेनिखायनो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जोंनि बेसेबा गेदेर प्रजेक्टआ गमामायैनो जाफुंनाय नंलिया नामा होनना गिखांनाय फैनो हागौ बेनिखायनो रायजो राजाफोरा गोनो गोथो साननांगौ गैया इउसिनि थाखाय जोंनि खामानिया थाबथायाखै होनना बाथ्रा फोरमायदों बिथां गणेश दैमारिया दानिया फैदो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि गिबियावनो आङो बिथां आसामनि मानव गेदेर आसामनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा मैया मोनसे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे गोलावै बाथ्रा फोरमायदों जाय बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे जादों बे दान्थे बिदान्थे जानांगौनि गोबां बाथ्राबो सानाखैमोन जों नाथाय बेहाय नुनो मोनदों गोबां बेहाय बाथ्रानि दान्थे बिदान्थे जादों आरो बेवहाय इउसिनि बाथ्राखौ लानानै गाहायै डिबेट जादों इउसिखौ जोङो सोर साबैसेया बबे समाव माबायदि इउसिखौ होयो जों साबैसेया मोनथिगौ दा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिनि थाखाय इउसिनि बाथ्रा फैदों दा इउसिनि बाथ्राया आसाम गभर्नमेन्ट ITFC जोङो 2 कौटि थाखा मोनदोंमोन बै समाव 2023 आरो 24 बर्षनि बेहाय जोङो मोनसे 2 कौटि थाखानि स्किम मोननो हादोंमोन दा बेनि इउसिनि बाथ्राखौसो बुंबाय थादों दा बेयो इउसिनि बाथ्राया बे 2024 आवनो बियो कमप्लिट जालांबाय मानो होनबा बियो दुलाराय बाथौ गौथुमा इउसि होनांगौनि खुनु खारन गैया मानो होनबा बियो टेन्डार प्रसेस जादों ठिकादार दङ आरो ठिकादाराबो गोजाननि नङा जोंनि साखाथिनि गरायसर हालामनिनो चक्र बर' बिथाङा मोजाङै मिथिगोन इउसिया बोरै जादों जायाखै दा बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जे जोंहा बेवहाय जों बुंनोसो हायो थानसालि लुफुंनाया मानो लेहमिया जादों दा बे बाथ्राखौ जों बुंनो हायो बियो राइट खिन्थु इउसिया 2024 आवनो क्लियार जाना थांनायनि उनाव दिनै इउसिनि बाथ्राया मानो बार बार मानो सिखांबाय थादों आरो बे बाथ्राखौ आं बुङाखै बा सोरबा बुङाखै होननाय बाथ्रा गैया मैयानि फन पेस्टआव जिता लिरबाय जे इउसिनि बाथ्रायानो गमामायै मेल मिटिङाव बुङाखै आं मानिदों जों गासिबो आरो आंबो लिरदोंमोन नाथाय आंबो मेल मिटिङाव बुंदों होननानै बुङाखै नाथाय बेबायदि गोबां जायगायाव बुंदों गोबां जायगायाव उनाव माना गेदेर आफादगिरि जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सभाराम बसुमतारी उरां आरो उदालगुरि जिल्लानि उराङाव जालांनाय जा बोसोरारि जथुम्मामोन बेवहाय सानसे आवगाय आंबो बाहागो लादोंमोन नैथि सानखालि मानव गेदेर आफादगिरिया बाहागो लादों बेबायदि साहा लोंलायनाय माने माखासे मानसिफोरनि सिगाङाव बे रिसेपसन कमिटियाव थानायाव बेयावबो बुंदोंमोन आरो इउसिनि नोंसोर इउसिबो होनो हाला थानसालिया जानाय नंला माबा माबि बेबायदि बुंदोंमोन जाहैदों आरो गोबां दा बेबायदि बेयाव जोङो सानबाय मानव गेदेर आफादगिरिया आंखौ फन खालामना बुंहरबाय दिनै बुंथिगिरिया ओरै बुंबायलै मा जागोन जोंना होननानै जोङो रायज्लायना बेखौ सिरि दोनबाय दे बिथाङा मोजां हयथ' बिनि सायाव रोखा फोरमान गैया हयथ' बेनिखायनो हयथ' मिन्थियैनि जाहोनाव बेखिनिखौ बुंदों जेबो नङा होनना थाबाय ओमफ्राय आरो खाननैसोनि उनाव दा बाटासिपुरनि बाथ्राखौ बुंबाय दा बेवहायबो मेलाव बुङाखै आंबो दंमोन बे हाबाफारियाव आं गेजेर ससेयाव प्रग्राम थानायखाय आं फैफिननायसै दा बिनि उनाव
जे साहा लोंखांनानै बा ओंखाम जाखांनायनि उनाव हयथ' सोरनोबा सासे सानैनो बुंबाय बे बाथ्रायानो गोबां हरनि गेजेराव गोसारदों जे इउसिखौ होनो हायाखै नोंसोर थानसालि मानो लुफुंनाया बोरै जागोन जों जानाय नंला मा बेबायदि बुंनाय जोंनिसिम खौरां फैबाय बाथ्रायाथ' दिनैल' नङा बेथ' 2024निसो इउसि आरो बे इउसि होनाय होयिया जाबाय बे मोनसे कन्ट्रेक्टारफोरनि खामानि जायफोरा बिनि खामानिखौ मोनदों बेखौ डिसि लेभेलनिफ्राय डाइरेक्टर लेभेलसिम इउसि हरनांगौआ बिथांमोननि जों खालि नोजोरसो होनांगौ दा बे इउसिया कमप्लिट जानायखायनो जोङो थांनाय माबायाव जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलाव जोङो एप्रिल दानाव जोङो फ्राय अल आसामाव 100टा बाथौ थानसालि मोननो हाफिनदों इउसि होनायनि खारनै आरो बेजों लोगोसे आरो 10 लाख बेबायदिनो ब्रह्म बाथौ आरो अन्य 18टा जनगोष्ठीफोरा मोननो हादों बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमाबो आरो 5 कौटि मोननो हादों आरो बे 5 कौटिया बे खालि चेक डेम' चेक होनाय जायो आरो बे डेम' चेक होनायनि उनाव गोबां खामानि थाबावो इसिङारि अफिसियेल खामानि गोबां थायो हयथ' बेबायदि खामानि मावनायाव जोंनो 2 दानसो नांगौ जादों आरो बे 5 कौटिखौ मोननो थाखाय डिसि लेभेलाव फैसा हाबफैयोब्लाबो जोंनो 2 माससो खमायनांदों दाथ' बियो कमप्लिट जाबाय बे कमप्लिट जाबाय फैसाया नै हाबबाय दा खामानि मावनो थाखाय जोङो कमप्लिट जोङो डिजाइनारफोरजों जिरायनानै बियो डिसि गासै मान्थलि सिस्टेमाव दिनै मिटिं जायो डिसि लेभेलाव होमबा दिनै बिथांनो जुदि डिडिसिया जुदि फन खालामोबा माला खालामखोथाय डिडिसियाथ' जोंदों फन खालामो जोंदों जिरायो डिसिया गावदों जोंखौ लेंहरना सावरायो दा बेवहाय आं बुजि मोनासै आरो बिथाङा गमामायैनो बिथांखौ खालामनोबो हागौ बिथाङा जुदि फन खालामदोंब्ला जोंखौबोथ' बुंहरनो हायो नैबे खारनाव नैबायदि जानानै दङ होननानै बिथाङा दिनैसिम सानसेबो बाथौ थानसालिनि खौरां लायासै आरो बे बाथ्राखौ इउसिनि बाथ्राखौ खेबसे नङा खेबनै आरो बबेबा जायगायाव हयथ' बुंनो हागौ बेनिखायनो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बे मोनसे गिखांनाय फैदों आरो जे जोंनि एसेबां गिदिर प्रजेक्टआ गमामायैनो जाफुंनाय नंलिया नामा दिनै गाहाय नेहाथारि बिबानाव थानानै बिथाङा दिनै खामानि मावमारनो हायाखै नामा गोबां सोंलु आरो गोबां बे माने रोखा फोरमान बिनि माबाखौ होआलासिनो दिनै ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदिन्थि जादों आं खावलायदोंसो मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथांखौ नाथाय बे कुनु इउसिनि गन्दगल गैया बेनि खामानिया सोलिदों आरो बे बेसेबांबा गोथौ हा आरो बे बेसेबांबा गोथौ हाखौ पाइलिं खालामनानै हा फबनानै दिनै बे मोनसे महर माने फाउन्डेसन खोना कमप्लिट जाबाय आरो दिनैनि 5 कौटि थाखादो आराय थोरोब ओंखारलांगोन बे माने जोङो डिसि आरो इन्जिनियार आर्किटेक्ट गासैबो जोङो दिनै डिसि लेभेलाव खेबथाम जों मिटिं जाबाय आरो बिनि सायाव डिसकासन जानानै नैबे जागोन बेयो दिनै क्लियार जाबाय जोंहा रायजो राजाफोरा गोनो गोथो साननांगौ गैया इउसिनि थाखाय कुनु खामानिया थाद'आखै इउसिया जाबाय 2024 मायथाइनिसोमोन आरो दिनै इउसिया बे समावनो क्लियार जाबाय जोंहा बेखौ लानानै जिखिनि ससियेल मिडियायाव फैनानै दिनै जायफोरा मोजाङानो जा गाज्रियानो जा कमेन्ट होदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों मानो होनबा बिथांमोननिफ्राय आङो दिनै गोबां गियान मोनदों आरो बिथांमोनखौ दिनैनि बे सुजुगावनो आं साबायखर बावदोंसो बेबायदि जुदि एडभाइसफोरखौ होलायबाय थायोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो जों निस्सय खामानिखौ गोथों भाबै जों मावलांनो हागोन आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमा गोनो गोथो साननांगौ गैया जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल आनसलिक लेभेल दुलाराय बाथौ गौथुमा बेवहाय बे बाथ्राखौ लानानै कुनु गोनो गोथो साननांगौ गैया दिनै मोजाङै सोलिलांदों आरो बाथौनि गेजेराव बाथौआरिफोरनि गेजेराव कुनु गोनो गोथो साननांगौ गैया।